खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बे समाव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय 3 मे आरो 5 मे खालाराव हारिनि गेजेराव मा जादोंमोन थामहिनबा दुधनै ओनसोलनि सासे बर' नखर दुखुथिया बर' नखराव खास्रि बिस्रि जाथाय जादोंमोन आरो बे खास्रि बिस्रि जाथायनि थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा गोख्रों सोंखारिदों आरो गोख्रों दाबि दिखांदों दायनिगिरिया जेरैखि जायाब्लाबो फासिनि साजा मोननांगौ होननानै थिग बेबायदिनो दुधनै ओनसोलनि जायगायाव जाथाय जादों आरो बै जाथायनि एबा जाथाय जानायनि ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बिटिआरनि माखासे एमएलए आरो इएम बिथांमोना गोख्रों दाबि दिखांदों जेरैखि जाया दायनिगिरिया फासिनि साजा मोननांगौ आरो आयेन बायदियै गोख्रों राहा लानांगौ होनना बे समाव फोरमायनायखौ बे समाव नोंथांमोना नुगासिनो दं जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जाय दायनिगिरि कालप्रिट जाय दुथाङा गिबियावनो जिनाहारि खालामदोंमोन आरो जिनाहारि खालामनायखौ सोंखारिनो थांनायाव बिदाखौ जेरैबायदि खास्रि बास्रि सेखा रुवाजों दानख्लाब सुख्लाब खालामनानै जिउ फोजोबदोंमोन बैनि नखरफोरखौ बुलडोजार लगायनानै फोजोबस्रांनांगौ होननानै गोख्रों सरकारनिसिम दाबि दिखांनायखौ बे समाव नोंथांमोना नुना मोनखादों আমি অমানৱীয় নহয় আমি হিংসা নিবিচাৰোঁ কিন্তু মূল কথাটো হ'ল যে ধন আলি তালুকদাৰৰ ঘৰখন বুলডোজাৰ চলাব লাগে বুলি আমি দাবী জনাইছোঁ কাৰণ बेनि अनगायैबो बिथांमोननि अनगायैबो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो गोख्रों रावजों सोंखारिजों बेफोरबायदि दायनिगिरिया जेरैखि जाया गनो नाङा आरो गोख्रों साजा मोननांगौखौ बिथांमोनाबो एबा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दाबि दिखांदों लोगोसे एमएलए जिरन बसुमतारी बिथाङाबो गोख्रों दाबि दिखांदों आरो जोङो गभर्नमेन्टनिफ्राय माबायदि प्रेसार होनानै बे दायनिगिरिनि सायाव एक्सन लानो हायो बेखौ जोङो राहा लामा लागोन ইয়াত কাৰ্যটো কৰালে ভাৰতৰ দণ্ডবিধি হিচাপত যিখিনি আইন আমাৰ আছে সেই অনুসাৰে তেওঁ কঠোৰতম শাস্তি দিয়া হওক এইটোৰ কাৰণে দিয়া হওক যাতে ভৱিষ্যতে আমাৰ এই অঞ্চলৰ বা গোটেই অসমৰ তেনেকুৱা ধৰণৰ কামটো নহয় लोगोसे गामि ओनसोलनि सोद्रोमाफ्राबो गोख्रों दाबि दिखांदों दि दायनिगिरि आरो लंपट रहमान आली बाहार आली धन तालुकदार आली दायनिगिरि लंपटफोरखौ गोख्रों साजाजों लोगोसे फासि होनांगौखौ बे समाव बिथांमोना खावलायदों जिउ जोबजासिम साजा होनायखौ एबा जेलनि साजाखौ बिथांमोना लुबैयाखै जाय दायनिगिरि लंपट बिथांमोनखौ गोख्रों साजा होनायजों लोगोसे फासि होनांगौखौ दाबि दिखांदों बे समाव फिन फोरमायबावदि दुधनै ओनसोलाव जाथाय जादोंमोन दुधनै ओनसोलनि मोनसे गामियाव मोनसे बर' नखरखौ जाबायदि खास्रि बिस्रियै जिउ फोजोबदोंमोन हिरण्मय खाख्लारिखौ बे हिरण्मय खाख्लारिखौ जाय दायनिगिरि लंपटफोरा जिउ फोजोबदों बिसोरखौबो एबा दायनिगिरि लंपटफोरखौ जेरै रहमान आली बाहार आली धन आली तालुकदार लंपटफोरखौबो गोख्रैनो साजा होनांगौ जेरै गोबाव समाव जाबायदि बर' हारिफोरनि गेजेराव बेफोरबायदि जिनाहारि खालामनायजों लोगोसे जिउ फोजोबनाय जाथाया जाबोबाय थादों बेखायनो बे खेबनिफ्राय जाहाथे इयुनाव बर' हारिफोरनि गेजेराव बेफोरबायदि एबा बर' हारिनि सुबुंफोरखौ बेफोरबायदि खालामनो हाया जाहाथे दायनिगिरि दुथांफोरा बेखायनो धन आली तालुकदार दायनिगिरि लंपटखौ जिउ जोबजासिम साजाखौ जों लुबैयाखै दायनिगिरि लंपट धन तालुकदार लंपटखौ फासिनि साजा होनांगौ होननानै गामि ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन दोलो आफादफोरा बे समाव गोख्रों सोंखारिदों आरो थाबैनो साजा होनांगौ होननानै बे समाव फोरमायदों बे समाव फिन फोरमायबावदि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो गोख्रों रावजों सोंखारिदों जेराव दायनिगिरि लंपटनि न'खौ बुलडोजार लगायनानै सिमफायना होनांगौ होननानै बे समाव गोख्रों दाबि दिखांनायखौ नोंथांमोना नुबोखाबाय बा खोनानो मोनखाबाय बेनि गेजेरावनो फिन आरोबाव रायजो राजाफोरा गोख्रों सोंखारिदों दायनिगिरि लंपटफोरखौ जाहाथे फासिनि साजा गोख्रों होयो बे समाव बिथांमोना दाबि दिखाङो दानिया फैदो बिदिब्ला ओनसोलनि रायजो राजाफोरा दायनिगिरि आरो लंपट जिनाहारि खालामग्रा जाय लंपटआ 3 दाननि सिगांसो गुबुन आइजोखौ जिनाहारि खालामनानै जेलनिफ्राय गना फैदोंमोन फिन आरोबाव बेबायदिनो लंपट धन आली तालुकदारा बेबायदि जिनाहारि खालामनायजों लोगोसे जिउ फोजोबनाय जाथायखौ लानानै गोख्रों सोंखारिदों दानिया फैदो बिदिब्ला ओनसोलनि रायजो राजाफोरा माबायदिहाय गोख्रों सोंखारिदों आरो माबायदि फासिनि साजा होनो थाखाय खावलायदों जों बिथांमोननि बुंनायनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि आं बड'लेण्ड बुब्लिखौ आं धन्यबाद होदों बेयाव नुजाफैनायनि थाखाय दिनै थांनाय जालांनाय जाथाय
3 आरो 5 मेनि जा जाथायफोर जोबोर दुखुनांथाव जाथाय दा जोंनि समाजनि गेजेराव जाना नांगौमोन मानो होनबा जोंनि बर' समाजा जोंनि जेबो रैखाथि गैया होननानै आङो साननानै लादों मानोना दिनै बै 3 मेयाव जालांनाय जाथाय जिनाहारिनि जाथाय आरो लोगोसे 5 मेयाव जालांनाय जाथाय जा जोंनि फंबाय हिरनमाय खाख्लारि बियो दिनै खबर लानो थांनानै बेवहाय जायनाखि दुष्कारितमोन बिसोरजों दिनै न'खरनि सुबुंफोरजों बिसोरो दिनै दाननानै सौनानै फंबायनि जिउखौ दिनै फोजोबस्रांनाय जाबाय दिनै बे न'खरावहाय आर्थिकनि लामाया दिनै बे फंबायानोमोन सासे न'खर सालायनाय दिनै बे न'खरावबो दिनै गोबां असुबिदा नुजाफैदों आरो जायफोर सुबुंफोरा बेफोरनि जाथायफोराव लोब्बा दङ आरो जायफोर जिनाहारिनि खालामनाय जाथायाव दङ आरो जायफोर बिसोरनि न'खरनि परियालफोरा बे जोंनि फंबाय आघात खालामनायाव दाननाय सोलायनाय दङ बिसोरखौबो आं सरकारनि गेजेराव आं खावलायोदि मोजांनो बेखौ हास्ति प्रदान खालामो जाहाथे फासि वार्डार बेखौ फासिसिम दैथायहरो आरो जेब्लाखि बे जोंनि बे जायगा ओनसोलफोराव जोंनि बर' हारि जानानै जों मोजां सानसे जों गेरेमसा हारि जों रायजो खुंनो हायो मानो होनब्ला दिनै बे जाथायजोंनो लोब्बा थांनाय 2023 मायथाइनि राज मेला जानाय समावबो बे सासे उन्दै 15 बोसोरनि उन्दै गथ'साखौ बियो दिनै फुस्लायनानै दिनै गावनि फाव फान्दायनानै लांनाय जादोंमोन जोङो बेवहाय जोंनि आरक्षी आरो जोंनि गवालपारा जिल्लानि बर' फरायसा आफादजों लोगो नांनानै जों बेखौ लाबोनाय जादोंमोन बेनि फिन खेब उनाव फैनानै दिनै बे जायगायावहाय बेलाव फैनानै बै धन तालुकदारनि मुंनि सुबुङा दिनै आरोबाव बे खेबाव जोंनि गेजेराव आरोबाव दावराव दावसिखौ जोंनि गेजेराव खालामबाय थादों बेनि थाखाय बे खेबावहाय जेन जेब्लायबो बियो बा जायफोर दुथांफोर दङ बिसोर जेन माब्लाबाबो बे जालनिफ्राय जेन गनानै थाङा आं बेखौनो खावलायनाय जायोदि मानोना जोंनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मानिसिम जोंनि खावलायनाया बा जोंनि समाज आरो रायजोखौ बेंखनना लाखिनायनि थाखाय आं खावलायो आरो जों जेन बे जायफोर दुथां सुबुं दङ बेखौ जेन फासिसिम दैथायहैनानै आं खावलायो आरो जायफोर दिनै बे न'खराव निखावरि आर्थिक दिशा आवगायलांनो दिनै न'खराव बिमा आरो सासे बिदा दङ आरो बिनानाव सासे दङ बेवहाय जेन जिउआव थांना थानाय राहानि थाखाय माबा मोनसे राहानि 20 लाखनि आङो दाबि उत्थापन खालामनाय जाहरबाय गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अर्डाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथांमोना बे अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव साहा कफि आइसक्रिम फास्ट फुड आखाइजों बानायनाय ग्रीन टी न'आव बानायनाय आसार गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा दाउ बोरमा साम' खुसिया अमा गोरान नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन अर्डाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय सोरबाफोर अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन गोजोनथाव खौरां अर्डाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन